जारिमिनखौ सोलायनाया गोरलै नङा। खौसे मावसोमनाय बावसोमनायनि गेजेरजोंसो जों जोंनि जारिमिनखौ सोलायनो हागोन। आङो ओरैसो बुंदों, जेनेबा आं सासे चेयारमेन नालाय आं गावखौ नेग्लेक्ट खालामना बुङाखै ना, जे बुंदों जे जोंनि सन्माना, राजनितिकआव थानाय बेक्तिनि सन्माना मालाबा गोमालांनोबो हायो होनना बुंदों। नाथाय जायहा फरायनानै एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव नों लेखा लिरनायजोंनो होन, खन्थाइ लिरनायजोंनो होन, फरायनाय IAS IPS बेफोरनि सन्माना आलादा आरो बिसोरखौ जों बावनो हाया। बिथांमोनाथ' मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव थायो। नाथाय जेब्ला राजखान्थिनि माबाया पिरियडआ जोबो, नों मोस्लेब जालाङो, अब्ला बेफोरो गोमालाङो। नाथाय नोंसोरबायदि फरायनाय, नोंसोरबायदि इडुकेसन, हायार इडुकेसन लानानै रायजोनि गेजेराव, समाजनि गेजेराव रसन खालामनाय, बे सन्माना खिन्थु जुग जुग थैनायसिम थायो होननानै आं बुंदों। मोनसे एनकारेजमेन्ट आं होदों आरो जे नोंसोरो फराय, जोंनि समाजा दानो दङ, दानो गैया। दाय नोंथांमोननि सन्माना लेखायाव लिरजालायनानै थागोन। नोंथांमोनखौ अफिसार लाइनाव मोनोबा, एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव नोंसोरखौ कलम हमनाय नुयोबा, नोंसोरखौ बिदि IAS अफिसारमोन, बे जे SS अफिसारमोन, बे बिराद मोजां लेखा लिरगिरिमोन, बे बिराद मोजां खन्थाइगिरिमोन, हारियाव जाथियाव बे सोलायनाय लाबोदों। बेबायदि बिमुंखौसो माने आं लानो होदों। नाथाय फारसेथिंनि माबाया बारा गोबाव थायाना, नङा होमबा? आं बेखौसो बुंदों आरो नुनो मोनदों। जारिमिनखौ सोलायनाया गोरलै नङा। खौसे मावसोमनाय बावसोमनायनि गेजेरजोंसो जों जोंनि जारिमिनखौ सोलायनो हागोन, गुस्लाय होनो हागोन। खौसेथि आरो मावसोमनाय बावसोमनायनि गेजेरजोंसो जों जोंनि खाफाल एबा इयुनखौ थि खालामना लानो हागोन, गावखौनो गाव दैदेननो हागोन।